गिबियावनो मुगानि थान्दै आरो बड'सा आरो अफ्रि दैमारि इउटुब चेनेलखौ सिगांनो बरायग्रोनानै लानाय जाबाय। लोगोसे जोंना बेनो जेन'बा जोंनि दानि प्रग्राम लानाया जोङो गासिबो एनडिबि हिसाबै माने भेरिफाइ जानानै फैजोबखाबाय। भेरिफाइ जाबोखाजोबनायनि बेलायाव जोंहा एकर्ड जानायजों लोगोसे एकर्ड जानायावनो भेरिफाइ जाजोबखादों आरो एनडिबिखौ लानानैनो एकर्ड जादों। एकर्डनि बेलाजों भेरिफाइ जानायजों लोगोसे माने बयबो माने गावबा गाव जेन'बा थांनानै थानो हानायनि थाखाय बयहाबो माबा मोनसे सुबिदाखौ लुगैयो। दा बे सुबिदा होनायनि बेलायावनो जोंना दिनै एकर्डजों लोगोसे भेरिफाइ जानायनि गेजेरजों दासिमबो जोङो मोननो थाङाखै, भेरिफाइल' जायो। भेरिफाइ जायै थानानै दिनै नै दा लास्ट माबा लिस्ट ओंखारबावदों। बेयावहाय ओरै गबिन्द फेक्सननिफ्राय गासिबो ओंखारबायानो, आरडिनिफ्रायबो ओंखारजोब्बायानो। एकमात्र जोंहा साननो गोनाङा बे जोंनि डिरेन फेक्सननिफ्राय मानि थाखाय बेबादिल' जादों बेखौ जोङो माने गोथौयै माने सिन्था खालामनानै जोङो दिनै बे प्रग्रामखौ लानाय जादों। खारन मानो होनना बुङोबा जोंनि फेक्सनावनो बांसिनानो दङ, 1000 जनसिम दङ दा। बिनि गेजेराव जोंना 100आव 5% बादिल' ओंखारदों, 95%आनो गैया। दा बेखौ जेन'बा मोनसे जोंहा माने सिन्था खालामनाया बेनो, दाखालि जेन'बा दिल्लीयावबो थांदों, बेयावहाय जेन'बा डिरेन सारखौ लांफायाखै। खारन मा जाहोननि थाखाय लांफायाखै जों बेखौबो माने खावलायो बेफोरबायदि दाजालायथों। जायनि फलाव बेफोरबायदि गावजों गाव एना एनि बा खौसे गैयिनि थाखायनो दिनै खौसेथि फैनांगौनि थाखाय मोनसे इउनाइटेड फराम, अल एक्स एनडिबि इउनाइटेड फरामाबो जोनोम जादों। दा जोनोम जानायजों लोगोसे जोंहा गासिबो खामानिखौ माने साफ्रोमबो सिगनेटरिफोरखौ लानानै खामानिफोरखौ मावजोबनांगौमोन। खारन अबेबा सिगनेटरिखौ सोरखौबा एब्रेनाय बा सोरखौबा माने माइगाब जुजाय खालामलायनायजों जोंहा मालाबाबो समाधाना फैनाय नङा आरो समाधान फैयाबा मालाबाबो एनडिबिनि माबाया आवगायलांनाय नङा। बेखायनो जोङो माने जोङो साननानै जोङो बेखौ सिन्था खालामनानै जोङो लादों। लानायजों लोगोसे जोंहा माने दा जानाखि लिस्टआ ओंखारदों गासिबनाबो ओंखारबोजोबनांगौ। मानो होनना बुङोबा सिगांनिफ्रायनो जोङो माने आसा खालामनानै दङ। खारन जोङो जेनेबा बुहुत सिन्था खालामनाया बेनो, जोंना बुहुत गोथौ हाखराव गोग्लैनानै दङ मानसिफ्रा। खारन मानो होनना बुङोबा सोरबा बायदिया जेलफोराव जेन'बा हमजानायनि बेलायावहाय बुहुत गिदिर केस जानानै हा हु बा धोन दौलद फानजोबनानै बख'नांबाय, खस्थ'आ मोनबाय। हमजानायनि बेलायाव सोरबा बायदिना दै दौजाबायनानै थिंख्लि उदैफोर बादि जानांदों। जोंनाथ' थिंख्लि उदै बादि जानांदों नागालेण्डफोर बादियाव, दिनै मोननायनि बेलायाव गैया। आरो बेजों लोगोसे जोंना जेन'बा एनडिबिनि जेनाखि रिहेबिलिटेसन बेखौ मोननांगौनि लिस्टआव ओंखारा, भेरिफाइल' जाबाय थायो। आरो माबा मोनसे समयसा ओंखारोबा बेयावहाय थानायावबो जेन'बा जोंहा इनकाउरिल' खालामजाबाय थायो। होमबा जोङो एनडिबिनि मोननांगौ मोन्थायखौ मोनाबा जोंखौ मानोथो इनकाउरि खालामबाय थायो। होबोदों, जोंथ' होबोदों। मानो होनना बुङोबा एनडिबिया जेन'बा गावनि जिउ थै मोदोम जिउजों गेलेबोनानै मानि थाखाय गेलेबोदोंमोन, मोनसे बर'लेण्ड दानांगौनि थाखाय गेलेबोदोंमोन बा उथ्रिबोबाय, दिनैसिम सफैनानै जेन'बा बिटिआर एकर्डखौ रायलायदों, सावरायदों। खिन्थु एकर्डआ मोजां जा गाज्रि जा जोंहा बेखौ बुंनो थांला। खारन जेनाखि मोनसे एनडिबिया जेन'बा सक्तिया जाखाबाय बलेथे, जोंहा बे सक्तिनि गेजेरजोंनो माखासे समाधाना गासिबो समाधान जाना फैजोबनांगौ आरो गासिबो प्रब्लेमा सल्भ जाजोबनांगौ। केसनि बेलायावथ' आंहा बुंनांगौआ आङो मोनसेखौल' प्रुफ होनो हागोन। खारन दाखालिसो बावैसो क'क्राझारनिफ्राय माखासे केसा जोबदों, गसाइगाव क'क्राझारल' बेखौल' डिक्लेयार मोननानै दङ। बेनिफ्राय मानसियाथ' मा बेसेबां जादों बेयावलाय 100 जनसोल'सो जादों। खिन्थु एनडिबि केसाव 100 जनसोल'सो गैया, खमबाबो 3-4 हाजार जनसो बेफोरबायदि केसाव गोग्लैनानै दंजोबो। आरो गोजाननिखौबो जेन'बा फोजोबनो होननानै बुंदों। दा दाखालिसो लिस्ट लादों, खिन्थु बेसेबांसिम सैथो आरो माब्ला समाव जोबहैगोन जों बेखौ माने मिन्थिथ'आ। आरो माने थाबैनो जोबोबा जोंनि थाखायबो मोजां, आरो जायफोरा मावगोन बिसोरनि थाखायबो जोङो माने रोजा जोङो साबायखरबो हरगोन। बेल'नो, माने खोथाल' नङा लासिनो खुगाजों माव, खोथाजोंलाय बयबो बुंनो हागोन नङा होमबा। दा बे समाव दा बेखौहाय जोंहा बुंनांगौआथ' दङ। खारन मानो होनना बुङोबा सासे जेन'बा एनडिबिनि गेजेराव मोनसे सान्ति सक्ति बा बिस एकर्ड होननानै बुङोना, बिस एकर्डनि गेजेरावहाय जेन'बा सासे सिगनेटरिया जेलाव थाबाय थानांगौ, सोरबा सासेया दुखु खस्थ'जों सोलिबाय थानांगौ, मा रोखोम जानानै दङ, मा रोखोम थानानै दङ, दिनै बे सक्तिनि गेजेरजों गनांगौ। खारन सक्तिनि गेजेरजों गवाबा माने जोङो माने सानो बे सक्तिया माने बयबो होनो सक्तिया मोजां नङा। खारन सक्ति जाखांनायनि उनाव हाजार दायनिगिरि जा, सिगांनि समखौ जों बुंनो थाङा, जायखि मानसिफ्रा होनो जेन'बा सोरबा सरखार उमुक सरखार बे समावनो जाखानाय माखानाय। खिन्थु बे समाव मोनसे एनडिबिया जाहैबाय
सरखारनि नोजोराव दायनिगिरिमोन साफा साफा दायनिगिरिमोन बे हिसाबै दायनिगिरिखौलाय बे समाव हमखागोन हमनायनि दाबियाबा डिमान्ड खालामाबा जोङो बिनानै लानो रोङाबा खिन्थु बे भुला जोंनिनो जागोन बेखायनो जोङो दिनै प्रग्रामखौ लादों आरो बिनि गेजेरजों आं बुंबावो बे थाबैनो बे जिनिसखौ माने खालामनानै होआबा जोङो लास्टआव जोङो नैबे मार्च मासनि गेजेरावनो जोङो हाइकर्ट केसबो गेलेखागोन उननि समाव हाबाफारि लानायाथ' बयहाबो दुखु दाहा दङ नालाय बे हिसाबै जेन'बा सोरनिबा जेन'बा दुखु दाहा हास्लाबैयाव अबेबा जेन'बा गोसो सिंनि जेन'बा साननानै थाबाय थानाया ब्रास जायो नाथाय ब्रास जानायनि बेलायावहाय ब्रास जायोबा मा खालामफ्लाङा बेखौ रावबो सानस्लाबनोबो हाया थ' सिन्था खालामदो आंनाथ' बोसोरनैयानो जाबाय रानिं दा आथिं बायनानै आं खामानिखौबो मावनो हाया केसबो मोननै मारिनाङोमोन खिन्थु क'क्राझारना जोब्बाय एकदम गाबगु खुगु समनि गेजेराव गाबनाय समनि गेजेराव मिनिनाय जानाय लोंनाय सान्ति गैयै अभाब ओरैबायदि अभाब माजों मोनगोन माजों मोना बोरै खालामबा बोरै आंनि माखासे प्रब्लेमखौ सल्भ खालामनो हानो जोङो बेफोरबायदि माने दुखुनि गेजेरजों जोङो सोलिनाङो जानाय लोंनायनि गथ' गथायनि बुहुद प्रब्लेमाव दङ रावनिफ्रायबो जोङो सैज्य बा सहाय जोङो जेबो माबा मोनसेखौ मोनाखै दासिमावबो दा बेनि बेलायावनो जेन'बा रिहाबिलिटेसनखौनो जों आसा खालामनानै दङ बेफोरजों जों माबा मोनसे दखान थिदेबले फिसाफोरबाबो होनानै जोङो न'खरखौ सालायलांनोसै बेफोरबायदि साननाय दङ खिन्थु बे साननायनि बेलायावहाय जोंखौ मा खालामदों एकदम आसखान्दा गोसो खायसिब खालामनानै होदों आरो बेसिमथ' जोंहा बुंनांगौआ बेल'नो सासे जेन'बा बिटिआरनि सासे चिफ जाबाय बलेथे बा बिटिसिनि चिफ जाबाय बलेथे मावनांगौ दायथ'आ गासिबो बेनावनो प्रेसार खालामनांगौआ आरो बे मावनो हायि जेबो गैया मावनो हाजोबो खिन्थु माखासेखौ बे लाखुमा माने दोनखुमाबाय थायो आरो बियो माखासे जिनिसखौ बुंफुंना होआ आरो क्लियार मावा मोनसे खामानिखौ क्लियार मावा बेखायनो जोङो खावलायहरो मिडियानि गेजेरजों माने बेखौ एसे मावजाङालासिनो बेखौ एसे मावनानै जोङो मावगासिनो एसेबांबा आवगायबाय 90% 80% आवगायबाय होननानै बुंनायखौ जों खोनासंनो हाया आरो दा बेखायनो जोङो मोनफानि थारला क्लियार मावनायखौ जोङो लुगैयो बिसोरजों जोङो माने रायरायनाया एसे रायरायदोंमोन रायरायनायनि गेजेरजोंहाय माने होनदों माने जोंना जोंबो होनबोदों माने इउनाइटेड फरामा जेनाखि खामानिखौ मावनो नागिरदों बे मोजां मानो होनना बुङोबा जोङो सिगांनिफ्राय जोङो माने खौसे जालायै गावजों गाव मेगन खनाजों नायखुमालायनाय माबा खुमालायनाय बेफोरबायदिखौ जालदाब गारनानै मोजां जेन'बा ज' जानो हानायखौ जोंहा गोजोननाय दङ आरो इउनाइटेड फराम जेनाखि एक्स एनडिपि बियो जोनोम जाबाय जोनोम जानायजों लोगोसे बेजोंनो गासिबो थासारि गासिबो समस्याया सल्भ जाजोबनांगौ आरो बेखौ दाबि खालामलांनांगौ जेरैबायदि एनडिपिआ गासिबो जेन'बा इउनाइटेड फरामा रावबो मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानाङा बयहाबो जेन'बा थांनानै थानो हानाय बा गावनि जायगायाव गाव गसंनो हानाय बेफोरबायदि लामानि थाखाय बा सुबिदानि थाखाय इउनाइटेड फरामा मोनसे जोनोम जादों दा जोनोम जानायजों लोगोसे जेनाखि इउनाइटेड फरामा जे माबाजों सरकारजों बा माबा मोनसेजों रायलाया मानो बेखौ गभर्नमेन्टआबो एक्सेप्ट खालामनांगौ आरो बेजों लोगोसे इउनाइटेड फरामा जुदि मोजां रोखोमै जुदि मावलांनानै जुदि गासिखौबो जुदि मानसि एसे लामाखौ देखायलांजोबनो हाबाय होमबा रावबो एनडिपिआ सेरखाय बेरखायबो जानाय नङा गासिबो जयै थानानै जेरैबायदि बांग्रिया मावो बांग्रि मावनायजों लोगोसे बोजों जेन'बा गोमसारहैजोबो थिग जोंबो अल एक्स एनडिपि हिसाबै मोजाङै जाजोबोबा गासिबो जोङो ज' जायोबा जोङो अबे सरखार बेलाय जोंबो बांग्रि मावनायफोरबायदि सोमावग्लुंनो हागोन आरो बेल'नो 39 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय बे एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम कभिड-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो नोंथांमोनहाबो आनजाद खालामजाफैनो हागोन थङा जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्टाथिं रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार क'क्राझार